बर' साहित्य सभानि जोनोम सान 16 नभेम्बर आरो जोंना माग दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान होननानै फालिनाय जायो। बर' थुनलाइ आफादाबो बर' हारिनि मोनसे एंगारनो हायै बाहागो। दुलाराय बाथौ गौथुमाबो मोनसे एंगार हायै बाहागो। बेनिफ्राय एबसुआ सानस्रि आफाद। जोंनि गुदि जोङो फार्स्ट एन्ड फरमस्ट जोंनि सानग्रोनो थाङोबा थिंकिंएबल भिउ पइन्ट इज देट जों बड' कमिउनिटि नङा होमबा? दा बड' कमिउनिटिब्ला बर' हारिनि धर्मआ सोङोब्ला इन्टारभिउआव मा होननानै सोङोब्ला जों हिस्ट्रियाव फराय मोनाखै होनबा उइ दा बड' पिपोल हेभिं डिस्टिंक्ट कालचार डिस्टिंक्ट लेंगुवेज डिस्टिंक्ट रिलिजियन होननाया दा बेखौ सोङोब्ला जों बाथौ होननांगोन। नाथाय लायै लाया बे आलदा खोथा। नों माखौ लायो बे आलदा खोथा। कनस्टिटिउसनेलि बे आलदा खोथा नोंनि गोसो। खिन्थु बर'नि गुदि आरो बर'नि धोरोमा मा होनबा बाथौ होननांगोन। बे गोथार बाथौ सान बर' हारिजों बर' हारिनि नागारनो हायै मोनसे एंगारनो हायै बाहागो। बे बाहागोखौनो बर'नि दैदेनगिरि थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा बे गोथार बाथौ सानखौनो जुदि मिन्थियाब्ला नैबेबादि बाथौखौ बखिग्रा दैदेनगिरिखौ सोर लिडार दोना हले साहित्य सभानि सोर लिडार दोना? जुनियर माबादि लिडार फैगासिनो दं जोंनि गेजेराव? खमसे खमथ' नोङो बुं बबेबा मोनसे लाइनजों बुं बबेबा मोनसे नलेज होनाय लाइनजों बबेबा मोनसे जाहाथे कनस्ट्राक्टिभ माइन्डजों बुं जाहाथे बेखौ लानानै बा नोंनि भाषणखौ लानानै जाहाथे गन्दगल जाहाथे सृष्टि दाजाथों बे लाइनाव खोथाखौ बुंग्रा बर' साहित्य सभा लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम मानो एथ' गिदिर एंगार हायै बर'नि बाहागो गौथुमफ्रा मानो गावजों गाव दावराव कम्पेरिजन खालामनानै सोर बिसिबां मावनो हायो सोर बिसिबां मावदों सोर बिसिबां जाथियाव कन्ट्रिबिउसन दं सोरनि गेजेरजों खौसेथिया बांसिन जायो बेफोरखौ मानो रुजुलायनांगौ बखिलायनायनि खोथा ओंखारनांगौ फालाय? जों सुबुं श्रेष्ठ जिबिया बेफोरबायदि फिसा फिसा सिङाव जानाय खोथाफोरखौ ससियेल मिडियाआव बुंलांनांगौ नामा? सल्भ खालामलायनानै लानो हायोना? दैदेनगिरिसो नोंथांमोना हायिनि प्रश्नआनो फैया। आरो मोनसे गोथार बाथौ सानावहाय मोनसे गिदिर प्रग्राम साहित्य सभानिखौ लाजाबाबाबो जायो। बे समाव पेरालाल खारनो आख' फाख' जायोना। सारमोन नोंथांमोनानो इयुनखौ दाग्रा आरो बे इयुनदोआबो नोंथांमोननिफ्राय माखासे गियान लानानै सोलिलांनानै सालायहैगोन। बेखायनो मोजां गियानखौ होनांगौ। दिनै खोथाखौ बुंबाय नोंथांमोना मा सानो गाज्रि मोनो मोजां मोनो नोंथांमोननि खोथा क्लियार। बबे बर' कमिउनिटिनिफ्राय फैनाय आलादा कमिउनिटिनिफ्राय फैनाय दैदेनगिरिबा आलादा खोथामोन। बड' हामप्रदायरफोरा अहा सासे सानै दैदेनगिरिया गोथार बाथौ सानखौनो मिन्थियाबा प्रस्ताब दैखोलायनो रावबो गोसोखांलायलायै बे मोनसे ड्राफ्ट मिटिं जेनेबा मेनेजिं कमिटि बायदियाव फोरमायनाय बादिब्ला नैबे बिथाङा फोरमायनाय बादिबा बेथ' जोंनि थाखाय जोबोद गन्थं हाथावथाव। नों ला दाला नों जेखि धोरोमनि जाया मानो गिबियावथ' नों बर'ना। बे हिसाबै बिराद नाजानायनि गेजेरजों गोथार बाथौ सानखौ मोननो हादों जों माग दाननि नैथि मंगलबार। दा बे हिसाबै बयनिबो हिस्ट्रिकेल बुस्थु हिसाबै बेखौथ' नोंथांमोना मिथियैनि प्रश्नआनो थायामोन। माबादि लिडार फैगासिनो दं जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा मा सानो कमेन्ट्सआव फोरमायहर। बेखौ एसे सानै हयै बुजिलायनायनि गेजेरजों बेफोरखौ एरखांलायैया मोजां जायो। खौसेथिया दाबो जोंहा सम दं बेखौसो लुबैयो बांसिन रायजो राजाया। स' मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।